फरायसाफोरनि जेंनाखौ सुस्रांनाय थांखिजों बिटिआर सरकारनि गियान सोरां बिथांखिनि चेकखौ फिन रानबावबाय। सिगां बोसोराव राननाय बायदिनो फरायफुबाय थानाय निखावरि नखरनि फरायसाफोरनि बिजाब एबा गानग्रा जोमग्रा बायनो हायै फरायसाफोरनि जेंनाखौ नोजोर बोनानै बिटिआर सरकारा बोसोरफ्रोमबो गियान सोरां बिथांखिनि गेजेरजों गोरिब नखरनि फरायसा फरायसुलिफोरनो 5,000 रांनि चेक राननानै होबोबाय थानाय जादों। बेबादिनो दिनै फिन आरोबाव चिरां जिल्ला 14 नं चिरां दुवार ब्लक इउपिपिएलनि नब्लाङाव 200 सा फरायसा फरायसुलिफोरनो गियान सोरां बिथांखिनि चेक राननाय जायो। सभापुर बिदुर अधिकारी बिरियन मोसाहारि नेक्स्ट बिरियन मोसाहारि फैनाय आरो सतीसाबो गांसे लादो मा नामथाय गुबैयै बुंनो थाङोबा दिनैसिम आरोखि बोसोरथाम जाबाय जोंनि बिटिआर सरकारखौ दैदेनग्रा मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव दिनैसिम जोंनि निसिमा समस्तियाव 600 जन जाबाय। प्रत्येक बोसोराव 200 करि माने गोरिब नखरनि फरायसुला फरायसुलिफोरनो खनथाम जाबाय 200 खनथामजों 600 बार जाबाय आरो 600 छात्र छात्रीनो चेक होनो हानाय जाबाय। माने बेबायदिनो शिक्षानि मानदण्डखौ गोजौआव लांनो नागिरदों आरो बे बिटिआर ओनसोलाव थानाय बर' फरायसुला फरायसुलिजों लोगोसे गुबुन हारि हारिसाफोरनि फरायसुला फरायसुलिफोरखौबो जाहाथे गोजौआव जोंनि बिटिआर हालामाव जाहाथे गिदिर अफिसार जानो हायो बिनि थाखाय बे बिथांखिखौ लानाय जादों। दासिम जोंना सुपार 50 होननाय मोनसे बिथांखि दङ मिशन सुपार 50 मिशन प्रमद बर'नि जेनोखि सिन्था बिथांनि सिन्था मथेब्ला जोंनि फरायसुला फरायसुलिफ्रा जाहाथे इउपिएससि परिखायाव मोजाङै उथ्रिनो हायो इउपिएससि परिखाखौ मोजाङै बारग'नो हायो बिनि थाखायनो 11 मास जाय बिथांमोना सेलेक्ट जाबाय बिथांमोनखौ 11 मास माने कचिं होनाय जायो दिल्लीयाव। दासिमबो माने दिल्लीयाव दंहैयो खननै जाबाय थांनाय बाराव 50 जन आरो एबारबो 50 जन बिथांमोना कचिं लागासिनो दङ आरो बे कचिं लानानै उनाव जुदि इउपिएससिनि आन्जादाव जुदि उथ्रिनो हायोबा जाहाथे आइएस आइपिएस बा आइआरएस जानो हायो बे थांखिखौ लानानै बिथाङा बे मिशनखौ लानाय जादों। आरो बिनि अनगायैबो जोंना आसामाव एपिएससि परिखा होनो थाखाय एसएस अफिसार मोननो लुबैनानै बा मोनजानो लुबैनानै बा जानांगौ होननानै जोंना दा 50 जन छात्र छात्रीया गुवाहाटियाव माने फ्रि कचिं लागासिनो दङ आरो बिनि अनगायैबो मेडिकेलनि थाखाय 50 जन गुवाहाटियावनो कचिं लागासिनो दङ आरो बे कचिं लाफुनाय समाव बा लाबाय थानाय समाव खुनु गार्जेना पेरेन्टसा बे कचिंआव थानाय जेनोखि थांनाय खरसफोर बे खरसफोरखौ 1 फैसाबो बहन खालामनाङा बा बियार खालामनाङा। आरो बिनि अनगायैबो नै जोंहा बिथांनि बे मिशननि गेजेरजों क'क्राझाराव 50 जन माने इन्जिनियारिंनि थाखाय फ्रि कचिं होगासिनो दङ आरो बिथांमोनहा जायफ्रा माने कचिं लादों बिथांमोनहाबो 1 फैसा न'खरनिफ्राय बिहरनो गोनां जायाखै जानाय थानाय गासिबो फोरोंनाय लेखा गासिबो फ्रि मोनजोबनाय जादों। नोंथांमोना गोबां आसनिफोर खालामबाय नाथाय बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोना बुङो जे जोंनि समाव कम्बल खुन्दुं जों रायजो राजाफोरनो लाबोबाय थादोंमोन नाथाय बिथांमोना होनो हायाखै होनना बुङो। बेथ' बिराद गोरलै बाथ्रा बिदि बुंदोंबाथ' बिराद मोजां जादों बिसिनि समाव नंगौ जों बयबो मिथिगौ बे समाव बिसोरो कम्बल खम दामनि कम्बल होदोंमोन खुन्दुं होदोंमोन ओमफ्राय मुसारि होदोंमोन सिखा रुवा सिन्थायनि बिसोरो होदोंमोन। नाथाय जोंनि मानगोनां सिएम बिटिआरनि सिएम मानगोनां प्रमद बर' बिथाङा बेफोरबायदिखौ लुबैयाखै आरो हामजायाखै आरो बिथांमोननि जेनोखि कम्बल खुन्दुंनि जेनोखि राजनिति बेखौ मोजां मोनाखै। खारन बे कम्बला बुंनो थाङोबा 200 मोननो हायो मुस्रिखौ जों 90 थाखायाव मोननो हायो खुन्दुङाथ' रं होयोसो आरो गोफोन बेयो गोबाव समनिफ्राय गोग्लैसोनानै थानाय कम्पानिनिफ्राय ओरैनो बिनानै लाबोनानै होलानायसो बेफोरो आरो सिखा रुवायाथ' मा दाम सिखा रुवायाथ' 50 थाखा 60 थाखा बेबायदिल'सो बेफोरखौसो बिसोरो होनो रोंदोंमोन। आरो बिनि अनगायै बिस्रा माखासे मिशन दंमोन बे मिशना जाहैबाय सेंग्रा लाइमोनफोरखौ बिसोरो जायगा जायगा केम्प खालामनानै जौ लोंहोनाय बेदर जाहोनानै देहाखौ नोरजिया खालामनाय सोरबा थैलांबाय सोरबा थैनायनि लामायाव दङ बे मिशनाबो बिथांमोनाव दंमोन।
निसिमा हिसाबै BPF-नि जे पार्सेन्ट बे बेसेबांसो पार्सेन्टआव निसिमायावथ' निसिमानि BPF-नि अबस्थाखौ बा एक्जिस्टेन्सखौ बुंनो थाङोबा जोबोद मोजां नङा। दिनैबो नै दा बे गियान सोरां बिथांखिनि चेक राननायनि गेजेरजों दिनै 17 जनसो बायदिफ्रा BPF-निफ्राय जइन जाबाय जोंनाव आरो बिदिनो गाबोन समनिहा बिदिनो डे टु डे माने जइनिंआ हाबाफारिया जागासिनो दङ। जायगा जायगा मोनफ्रोमबो प्राइमारियाव बेबायदिनो 50 जन 60 जन 100 जन 150 जन जागासिनो दङ। थाङै थुङै इलेक्सनहालागै बिथांमोननि जेनोखि सापर्टार बा बिथांमोननि जेनोखि BPF दोलोनि मावथि बिथांमोना थाहैगोन बायदिखौ नुनो मोनाखै। BPF-आ टिकेटखौ लानानै MP बिसायख'थिनि जे टिकेट बेखौ लानानै गोबां दावराव दावसि जानायखौ बेथ' गावसोरजों गावसोरनो दावराव दावसि जानानै दङ। पृथ्वीराज माने देब बेजों जालायगासिनो दङ खाम्फा बरगयारि बिथांजों। दा बिथांमोननि गेजेराव माबा गुबुन हान्जाजों जानांगौआ दा गावनि हान्जानि बिजाथिनि गेजेर बा जेनोखि केन्डिडेट जानो नागिरनाय बिनि गेजेरावसो दा दावहा जागासिनो दं बिस्रा। आरो गावजों गावनो न'खरावनो जुदि बेबायदि दावहा जाबायबा बा दावराव दावसिया जाबायब्ला आरो गुबुन सत्रजों मा गुबुन माबाजों मा दावहा नांनो बिसोरलाय। बेथ' जेननायनि लामायाव फैखाबाय धंसमुखि बिसोरो नङा होमबा। दिनै जों निसिमा ब्लक UPPL कमिटिनि सामलायनायाव नैबे निसिमा ओनसोलनि बे खैला मैला होननायाव कमिउनिटि हलावहाय जों मोनसे निसिमा ब्लक कमिटिनि सामलायनायावहाय मोनसे लाइमोनफोरनो स्कलारशिपनि अनसुंथाइ होनाय जादों। बेवहाय जोङो गासै 200 जन स्टुडेन्टसफोरनो सात्र साथ्रिफोरनो जोङो 5,000खाय जोङो अनसुंथाइ होनाय जादों। बे जाहैबाय जोंनि BTR-नि गियान सोरां बिथांखिनि आन्दारावहाय। लोगोसे MP-निफ्राय जोङो 21 जन माने सात्र साथ्रिफोरनो 5,000 होदों। आरो लोगोसे दाखालि जोङो क'क्राझारावहाय माइनाव सोरां बिथांखिनि 7टा बेलेन्स दंबावोमोन जोंना 75,000नि फार्स्ट किस्ति। बे सेल्फ हेल्प ग्रुपनि बिथांमोननोबो जोङो दिनै 7टा सेकखौ जोङो 25,000 होनाय जादों। थ' गतिके जोङो टटेल गासै 20टा जोंनि गियान सोरां बिथांखि 5,000 करि आरो 21टा जोंनि MP-निफ्राय 5,000 करि आरो 25,000 करि जोङो 7टा सेल्फ हेल्प ग्रुपनो जों दिनै होनो हादों। गतिके बे अनसुंथाइफोरखौ जोङो सेल्फ हेल्प ग्रुपनो लोगोसे जोंनि सात्र साथ्रिफोरनो होनो मोननानै जों जोबोद गोजोननाय मोन्दों। निस्सय जोंनि प्रमद बर' दैदेननाय BTR सरकारा जोंनि सात्र साथ्रिफोरनो होन सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो होन बा बिभिन्न बेमारिफोरनो होन माने गुबुन गुबुन माने बिथांमोननि नांनाय बायदि आसनिफोरखौ होनानै जोंनि जनसाधारनफोरखौ मदद होबाय थानायखौ जों नुनो मोन्दों आरोखि। जाय लाइमोनफोरा बे चेकखौ मोननो हाबाय बिथांमोनखौ गाज्रि हाबायाव बाहायालासिनो मोनसे फरायसानि जि नांगौ बे बुस्थुआव बाहायनो थाखाय आं बिसेस बेखौनो खावलायहरगोन जोंनि सात्र साथ्रि लाइमोनफोरनिसिम। बिथांमोनहा दिनै जोंनि माखासे दैदेनगिरि बिथांमोनहाबो माखासे मेसेजनि गेजेरजों खावलायहरबाय बे 5,000 रांखौ मोजां खामानियाव जेन बिथांमोना बाहायो आरो बिसेस फरायनायनि खामानियावल' बिथांमोना बाहायो। बिसेस गावसोरनि खिथाब बायनाय नटबुक बायनाय एडमिसन गावसोरनि ड्रेस बिदिनो बायदि बायदि मोजां खामानियाव बाहायनानै जेन गावसोरनि इयुन जिबनखौ दानायावहाय मदद होयो आरो नाङै खामानिफ्राव जेन बे फैसाफोरखौ बाहाया बेनि थाखाय जोंनि दैदेनगिरि बिथांमोनाबो खावलायहरखाबाय। आंबो बेखौनो खावलायहरनो लुगैयो जाहाथे बिथांमोना गावसोरनि फरायनाय जिबनखौ मोजां खालामनानै जेन भबिष्यतआव इयुनाव गावसोरनि जिबनखौ मोजां दानानै लानो हायो। बेनि थाखाय आङो बिथांमोननिसिम खावलायहरनाय जाबाय आरोखि। जिहेतु नोंथांमोननि जे पार्टिनि UPPL-नि जे बिजाथि फोसावजाबाय दा MP बिसायख'थियाव नोंथांमोना निसिमा ब्लक हिसाबै नोंथांमोना माबायदि बाहागो लागोन? जोङो नैबे फैबाय थानाय क'क्राझार लकसभा बे MP बिसायख'थियावहाय जोंनि निसिमा हिसाबै जोङो बेखौनो गोख्रोङै बाहागो लानो गोसो जादों आरो जोंनि निसिमा हिसाबै जों दानिफ्रायनो जोङो जइनिं जाबाय थानायखौ जोङो दाखालिनिफ्राय जों नुबाय थादों आरो दिनैबो जोंनिया 12 जनसो जोङो माखासे गुबुन दोलोफोरनिफ्राय जोंनि UPPL दोलोआवहाय जइन जाफैनायखौ जों नुनो मोन्दों। गतिके जों बेफोरजोंनो नुनो हायो जोंनियाव दिने दिन सानफ्रामबो जोंनियाव जइनिं हाबाफारिया सोलिगासिनो दं आरो जोङो लैहोर लैहोर जोंनि नैबे मा होनो फैबाय थानाय इलेक्सन दिनखौ जोङो जाक जमगै बहुद रंजानायजों फुर्तिजों मोनसे दोहौजों जोङो होनो सानदों आरो जों बेवहाय माने सोरखौबा गिनाय सोरखौबा माने फासयनाय सोरनिबा बुंनायावहाय उनफिननाय जों बेखौ जों खालामनो गोसो गैया। फुरा दोहौजों जोंनि बे इलेक्सन दिनखौ जों बारहोनो गोसो जादों आरो फैबाय थानाय बे MP इलेक्सनखौ जों निसिमा ओनसोलनिफ्राय जोङो फुरा मेक्सिमाम भटआव जों देरहाहोनो थाखाय जों राजि। बे 5,000 सेकखौ नोंथांमोना माबायदि खामानियाव बाहायनो? दा आं गिबियावनो जोंनि BTR सरकारनि सोलिफु चिफ सार प्रमद बर' बिथांखौ हामबायहोनो मानो होनबा दिनैहाय जे बे जोंनो 5,000नि जेनेबा जोंनो फैसानि चेक जोंनो डिस्ट्रिबिउट खालामदों बेनि थाखाय आं गिबियावनो आङो साबायखर बावहरो।
दिनै जों बे फैसाखौ लानानै जे जोंनि माखासे फैगोन माखासे जोंनि कलेजनि बा स्कुलनि एडमिशन जेनेबा जोंनि फरायनायफ्राव गोनांथि जानाय ड्रेस बायनाय माबा माबि खाथा कलम बायनाय बेफोरबायदियाव जोङो इनभेस्ट खालामो आरो बा बाहायनो सानदों आरो माखासे समाव जों बिमा बिफानिफ्रायबो मोनजोबा नांगौखिनि खिन्थु बेखौ दिनै जों बे फैसाखौ मोननानै गोजोननाय मोन्दों आरो बे फैसाखौ दिनै जों जिनोखि जोंनि फरायनायनि गोनांथिफोर दं जा हायो एसे बेखौ जों सुफुंनो सानदों आरो आगोलनि समफोराव नोंथांमोन बेबायदि मोनदों ना मोनाखै? आगोलनि समफ्राव जेनेबा आं बुंनो थाङो सिगांनि समावथ' जों बेबायदि मोनफेराखैमोन आरो आं दिनै गिबि खेब मोन्दों आरो आंनि आखाइजों आं दा BA सेकेन्ड सेमिस्टार आं बेंटल कलेजाव फरायो आंनि मुङा लक्ष्मण बसुमतारी BTR सरकार की तरफ से आप लोग जो 5000 का जो चेक मिला सबसे पहले मैं हमारे चीफ एग्जीक्यूटिव मिनिस्टर सर प्रमोद बोरो को बहुत आभारी हूँ उनके लिए। वो एक अच्छा इनिशिएटिव लिया है, मतलब एक स्टूडेंट को हेल्प करने के लिए, किसी एक मतलब फाइनेंशियली हेल्प करने के लिए एक अच्छा इनिशिएटिव है हमारे गवर्नमेंट की तरफ से। वो जो आपने जो चेक मिला उसको कैसे काम में यूज करें? जी मैं मतलब मेरा जो चेक मिला मैं उसको मतलब स्टडी मटेरियल्स खरीदने के लिए या कुछ स्टडी रिलेटेड के लिए मैं उसे यूज़ करना चाहूँगा। पहले कभी मिला था? पहले मिला था, मतलब जब HSLC पास किया था तब असम गवर्नमेंट की तरफ से मिला था। वो भी एक अच्छा इनिशिएटिव था हमारे चीफ मिनिस्टर हिमंत बिश्व शर्मा की तरफ से। BTC सरकार की तरफ से BTC सरकार की तरफ से पहले नहीं मिला था, आज मिला। आज फर्स्ट टाइम मिला है, अच्छा लगा है। मतलब कौन सा क्लास में? मैंने अभी HS सेकेंड ईयर क्लियर किया है, कॉलेज एम एकेडमी बंगाईगांव। थैंक यू। हेलो এই চেকটো পাই বহুত ভাল লাগিছে মানে বেলেগবিলাকতো কৈছিল পাব বুলি পোৱা নাই কিন্তু এতিয়া মানে প্ৰেক্টিকেলি পাইছোঁ আমি বহুত ভাল লাগিছে মতলব এতিয়া আমিতো সকলো ষ্টুডেণ্ট হয় এডমিশ্যন কৰা সময় আহিছে এতিয়া এডমিশ্যন কৰিবলৈ বহুত সুবিধা হ'ল এইটো পাই এইটোৱে মোৰ কথাষাৰ ইয়াতে সমাপ্ত কৰিলোঁ থেংক ইউ